खुलुमनाय थाबाय। जोङो जेब्ला बे जोंनि बे गभार्नमेन्ट डिग्रि मडेल कलेजआ बे बोरिमुखाव जोंनि बाक्सायाव जासिगोन होननानै जों जेब्ला मोनथिबाय, अब्लाना जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि डिसि मेडामनाव जों खौरां लादोंमोन। खौरां लाना जों मोनथिदों जे बेयाव जोंना बर' साबजेक्टआनो गैया। जाय बिटिसिनि जुरिसडिक्सननि आन्डाराव दिनै बे कलेजआ दङ, जों 6 शेडिउलाव बे कलेजआ थाखांनायनिबो उनाव ओमफ्राय जोंनि रावा बे बिटिसिआव गिबि राव बर'आ। सोरबा मा मा लेंगुवेजआ थादों जोंहा बेयाव बुंनांगौ गैया, जों गासैखौबो वेलकामसो खालामो। नाथायबा खिन्थु जोंनि बे रावा बर' रावा बेयाव थालांनायखौ जों दुखु फोरमायनानै जोङो डिसि मेडामनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि डिसि मेडाम जों मेम'रेन्डामबो होदों थांनाय जोङो 14 आगष्ट 2023 मायथाइयाव। दा बिथांमोना बेनि सायाव सावरायगोन होनदों। जों मेम'रेन्डामाव रोखायै लिरदों जाय कलेजखौ जोंनो बे डिग्रि मडेल कलेजखौ जोंनो जोंनि बर'फ्रा गोग्लैसोना थानाय हारि जाथि होननानै जोंखौ इडुकेसनाव जोंखौ फोजौनो होननानैसो बेफोर कलेजखौ जोंनो बेफोर अनसुंथाइखौ हरनाय जादों। बेहायनो आरोबाव जुदि जोंनि बर' गथ'फ्रा डिप्राइभ जालाना थालांनांगौब्ला अब्ला बे कलेजआ जोंनोथ' गोनांथियानो गैबावा दिनैनि दिनाव। अब्ला जोंखौ जुदि सिन्था खालामनानै जोंखौ जुदि साननानै दिनै भारत सरकारा बे इनस्टिटिउसनखौ जोंनो हरमारदोंब्ला अब्ला जोंनि बर' गथ'फ्रा बेयाव दिनैनिफ्राय एडमिसन जादों, गाबोन समफोरनिफ्राय क्लास जासिगोन बेहाय। थ' जोंनि बर' गथ'फ्रा बे गिबिनिफ्रायनो बर' रावखौ फरायनो मोनथों, जोंनि बर' फेकाल्टिसखौ लानानै फैथों, बेफोरो जानांगौ होननानै जोङो दिनै बे एडमिसन जानायावबो जोङो प्रिन्सिपाल सार जाय इनचार्जआव दङ बिथांजोंबो सावरायदों, ओमफ्राय एडिसि साराबो फैदोंमोन, जों बिथांजोंबो सावरायदों जे बेखौ गोख्रोङैनो नोंथांमोना बेखौ इनिसियेटिभ लानांगौ। बिथांमोना जोंखौ फोरमायदों, जों बुंदोंमोन दा दिनैनि दिनावथ' एडमिसननि खुनु प्रभिजनानो गैला, गासैबो रेजिस्टार जाखांजोब्बाय, अब्ला बेहाय गोदानै आरो बोरै एडमिसन जाबावनो? अलमस्ट गासै गथ'फ्रा जे गासै कलेजावनो दिनैयो रेजिस्टार जाखाजोब्बाय। बिथांमोना बुंदों जे बेहाय एडमिसनल' लानांगौ, जोङो गोजौआव सावरायजोबदों, बै रेजिस्टारखौ बिथांमोना सावरायनानै बेखौ मा होनदों गथ'फ्रा एप्लिकेसनल' होनांगौ, बेखौ उथायनांगौ आरो बेहाय गोदानै रेजिस्ट्रेसन जागोन होननानै। बिदिब्ला जों बुंदों जुदि रेजिस्टार जाखानाय गथ'फ्रानो जुदि बेयो आरोबाव फिन गोदान रेजिस्टार मोनफिनलायोबा अब्ला बेनो सान्सार जोंनि बर'आ जिहेथुके गैया, जोंनि बर'खौबो नांगौ होननानै दाबि खालामखादों। दा बे बाथ्रा बुंनायाव बिथांमोना बुंदों जे जों बेखौ जिहेथुके बेयो जोंनि बिटिसिनि आन्डारनिनो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डारावनो गोग्लैदों, बेनिखायनो बिथांमोना बेखौ मोजाङै गुवारै सावरायनानै थाबैनो बेनि रिजाल्टखौ जोंनो होगोन होनना बुंदों। जोङो गोजोननाय फोरमायदों बिथांमोना जेन बेखौ थाबैनो सावरायनानै जोंनो खिन्थायो। जों मेम'रेन्डामाव लिरखादों जुदि जोंनि बेहाय बर' गथ'फ्रा जुदि बेयाव गोदाव सोराव जानांगौब्ला एडमिसन लाना जुदि बर'आवनो फरायनो मोनाब्ला बर' बिथांमोना आरो दिनै फंसे बाथ्रासो बुंबावदों जे बर' गथ'फ्रा एडमिसन लाथों, बर' साबजेक्टआ दिनै बेयाव फैयाखैब्लाबो बर'यै फरायनो हागोन। जों बुंदों बर'आव फरायगोन गथ'फ्रा फरायगोन, नाथायबा एग्जामाव जुदि प्रब्लेम फैयोब्ला बेफोरखौबो जों बुंखादों। थ' जों बुंखादों मेम'रेन्डामाव लिरखादोंमोन जोङो जे बेहाय जुदि मायबा मोनसे एडमिनिस्ट्रेसननि आन्डाराव जुदि बेयाव जोंनि बर' गथ'फ्रा डिप्राइभ जानांगौब्ला जों बेहाय जुदि मायबा मोनसे जाथाय जायोब्ला जोंहा बनसु हिसाबै जों बेयाव जेबो दाय गैया होननानै जों फोरमायखादों। थ' नंखायनो जोंनि बुंनांगौआ दिनै जोंनि बर' माहारि गोबां गोबां अर्गेनाइजेसनफोरखौ जों खावलायनो लुबैदों, बिथांमोनाबो थाबैनो बेखौ नोजोर बोनानै एसे सावरायलायनायनि गेजेरजों जेसेबां हागो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेखौ नारसिननांगौ। नारसिननायनि गेजेराव नैबे खम समनि गेजेरावनो जेन जोंनि बर' गथ'फ्रा बर' रावजों फरायनो मोनो बेखिनि सुबिदाखौ खालामना होनांगौ होननानै आङो बनसुनि जानानै बाक्सा डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै आङो बिथांमोनखौबो गुरैयै खावलायहरखानाय थाबाय। एसेनोसै। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्सनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसडि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसडि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नाम्बार 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।